आंनि मुङा पबित्र नार्जारि आरो मोखोनागुरिनि आं आरो आंनि हिन्जावनि नामा अनजालि नार्जारि। बे अबावहाय थांदों आं माइ हायनाय समाव नुवासै आरो सोरबा जाथि खुरमानाव थांदोंबा ना बिमायफोरनाव थांदोंबा ना बिबथैफोरनाव थांदोंबा गाव फिसाखौ अन्थावथाव नुनानै आरो गावनि फिसाखौ मोखांखौ नायनो लुगैदोंबा थाब माबायाव फैथोंसै। माब्ला गोमादोंमोन? सुनिबारखालि थांदों बियो। ओरैनो टाइमा माबासो जाबायमोन, 11:30 बा 12था बिदि समाव थांदों। रावबो नुवाखै आरो न' खाथिनिया नुहुरनानै सोंदोंमोननो, बिदिनो अबाव थांनो होननानै सोंहरबायनो, सिलियाव थांनो होननानै बुंदों नामानो। ओमफ्राय गारि ड्राइभारनि माबायाव बुंदोंनो न'आव थांनो होननानै बुंदोंमोननो। आरो एसे माबाबो लादों नामानो जिबो गांनैसो। ओमफ्राय ओरै सानजाजों अट' गाखोलांदोंनो, बेखौल' नुदों आरो। दा अबाव दङ गावनि फिसाखौ अनखांनानै न'आव फैफिनोबा आरो फिसायखौ अननानै न'आव फैफिनबा एसे मोजां जागौ। फिसायाबो मोना मोना गाबो आरो सोरांसि सोरांसिबो गाबबाय थायो, ओंखामखौनो जाया आरो। एखमबा एसे जाबाय, गाव गोजोननाय मोनबा जाबाय, गोजोननाय मोनाबा थाबाय जाला। बांसिन बिमाजों थायामोन थानाया, ओमफ्राय बिफाजों बांसिन जेरावखि थाङा खारफालाङो। ओमफ्राय फिसाखौ अननाय दंबा फैफिनदोंसै, गाव मोजाङै मोजां फैफिनबानो जाबाय न'आव गोसोखांनानै फिसाय आरो फिसाखौ अननानै। मावनायाथ' जेबो मावनांखाया, ओरैनो संनाय जानाय थानाय, फिसाखौ स्कुलाव दोनलांबाय, दोनलांनानै फैबाय, न'आव थाफैदो आरो बिदिनो टाइम जाबा लायफिनबाय, बिदिल'। जेबोथ' खामानि मावहोखाया, खामला हाजिरा मावफेरनाङाखै आरो संख्रि बानलु थाइसेबो खामायनानै बायफेरनो नाङाखै बियो। आंनो जा हायो माबानानै लाबोजोबखायो बायनानैनो। आं फिसाय जानानै बेखौनो खावलायबाय। काजलगाव थानायाव माबा एप्लाइ हैनानै दोनबाय। पुलिसफ्रा होनदों जोंबो एसे एनै नाजागोन नागिरनो, ओमफ्राय नोंसोरबो नागिरनो एसे सेस्था खालाम, सोरबा न' खाथिफ्राव दंबा जाथि खुरमानाव दंबा होनदों आरो। न'थ' लाजोब्बाय, ओमफ्राय सोरबा सोरबा खिन्थाहरदों गैया होननानै न'खरनिफ्रा। ओमफ्राय बिदाबो फैदों आरो मैया आंजों माबायाव थांनायाव, सिलियाव, सिलिथ' काजलगाव थांनायाव बिदा सानै थांफादों, बिदा खमला आरो बै बिदा खर्न थांफादों आरो माबायाव थानायाव। ओमफ्राय दरखास्थ' होनानै फैदों आरो जों। मा खावलायनो सानगोन दा बिसिखौहाय? दा न'आव गाव मोजाङै मोजां फैफिनबा, फिसाखौ अननानै फैफिनबानो जाबाय, फिसायखौ अननानै। थ' जेबो मावनांखाया, गावनो लोमजानायानो हनै दाख्लैसो मोजां जादों, थै सोबाय माबाय आरो लोमजानाया मोजां खारसाजोबाखै। बिफां एरि फानजोबनानै नायबाय बे एसे मोजां, लोमजानाय साजानायानो मोजां जायाखै, मानो बिदि खालामनांगौ। आं बेखौनो खावलायनानै एसेयावनो सारमोननिसिम खुलुमनाय जाबाय।